हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्युब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर नोंथांमोनाथ' गोबाङानो आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं एबा नेनानै दंना लोगोफोर आरो गोबाङानो कमेन्ट्सबो खालामहरदों आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15 खौ माला नुगोन होननानै स' लोगोफोर मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो स' लोगोफोर नोंथांमोना जाय आगमा रुवाति बड' सिरियालनि पार्ट 15 खौ नायनो थाखाय नेनानै दंमोन स' लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोजां खौरां नोंथांमोना आगमा रुवाति बड' सिरियालखौ गाबोन नुनो मोनसिगोन लोगोफोर बे खौरांखौ बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेला गावसिनि कमिउनिटि पस्टआवनो होना होखादों नोंथांमोना नायनानै लानो हागोन स' लोगोफोर कनकसा बर' बिथांनि स्ट'रि आरो स्क्रिप्ट लिरनाय आरो बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलनि आन्दारजों दिहुनजानाय आगमा रुवाति बड' सिरियालखौ नोंथांमोना जाय नायनो थाखाय नेनानै दंमोन नोंथांमोना गाबोन नुनो मोनसिगोन लोगोफोर स' एसे नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर स' लोगोफोर नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा लोगोफोर नोंथांमोना गोबाव समनिफ्राय नायनो थाखाय नेनानै थानाय जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 1 खौ कमेडि किं इउट्युब चेनेला अलरेडि आपल'ड खालामखाबाय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 1 खौ नायाखै नोंथांमोना कमेडि किं इउट्युब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर आरो जोर आबुं बर' सावथुननि स्ट'रि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सनखौ खालामदों सुबर्ण बसुमतारी बिथां ओमफ्राय लोगोफोर बे सावथुनाव जों गाहाय फाव खालामनायखौ नुनो मोन्दों सुबर्ण बसुमतारी बिथांजों लोगोसे बायगो मोसाहारि फैलाव नार्जारि आरो सालभेसन नार्जारि बिथां आरो बिथांमोनजोंनो लोगोसे जों बे सावथुनाव बर'नि गोबां आर्टिस्टफोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोन्दों लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 1 खौ नायाखै नोंथांमोना कमेडि किं इउट्युब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर आरो नोंथांमोना सोर जोर आबुं बर' सावथुननि पार्ट 1 खौ नायखांनानै दायो पार्ट 2 खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि शर्ट आपडेटआ बेनोमोन नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं